खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 27 अक्ट'बर 2025 मायथाइ एबा 9 कार्तिक दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनैनि साना खस्थ' आरो जाफुंसारनाय मोन्नैबो लाबोयो। खामानि थिलियाव नोंथांनि फोथायनाया बांगोन आरो गोदान खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थियारि बिथिङा गोख्रों जागोन, नाथाय सिनायमोनै सुबुंफोरनि सायाव फोथायनायनिफ्राय गोजानाव था। न'आव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। नोंथाङा सावस्रियाव एसे मेंनाय मोनदांनो हागौ। धैर्य आरो गावखौ दबथायनायजों नोंथाङा मोनफ्रोमबो थासारिनिफ्राय बारग'नो हायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै दिदोम थागोन। खामानि थिलियाव बिथांखिफोरा जाफुंगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। दावबायनायनि खाबु दं, जाय मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा सासे लोगोनि बोसोननिफ्राय मुलाम्फा जानो हागौ, नाथाय गोनांथि गैयै बाथ्राफोराव गोसो होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ, मानोना बेयो गोसोआरि नारसिननायखौ बांहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि सोरजिथाया थिखिनियाव थागोन। खामानि थिलियाव नोंथांनि सानस्रिफोरखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि बिथिङाव दिदोमथि थागोन। नोंथाङा गावनि नखरजों गोजोनथाव सम बारहोगोन। सावस्रिया मोजां थागोन। जायखिजाया गोदान खामानि जागायजेननायनि थाखाय साना गाहाम। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव खाथि सोमोन्दोआ बांगोन, नाथाय सोरखौबा गोख्रै फोथायनाया खहागोनां जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै सांग्राङै आवगायलांनायनि सान। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि फिथाइया गोबावजों फैगोन। रांखान्थियारि हालोदा एभारेज थागोन। नखरनि सोद्रोमानि सावस्रिखौ लानानै जिंगासिनांगौ जानो हागौ। धैर्य लाखि। मोनसे गोजाम आयदाखौ लानानै नांज्लायनाया जाथावना, नाथाय मोनाबिलिसिम थासारिफोरा मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां गोथां गाब। सिंह राशि। दिनै जाफुंसारनाय आरो गोदान खाबुफोर लानानै फैदों। नोंथांनि गोब्राब नाजानायखौ नोंथांनि प्रफेशनेल फोथाराव बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखराव गोजोन थागोन। सावस्रिया मोजां जागोन। सासे गोजाम लोगोजों मोनसे मुलाम्फा गोनां रायज्लायनाया जाथावना, नाथाय अहंकारनिफ्राय गोजानाव था, मानोना बियो सोमोन्दोआव गावस्रानाय सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों सना गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि सानथांखिफोरा लासै-लासै जाफुंसारनायनि फारसे दावगागोन। नोंथांनि साख्रि आरो फालांगियाव दावगानायनि नेरसोन दं। रांखान्थियारि बिथिङाव गोख्रों थागोन। नोंथाङा नखरनिफ्राय अननाय आरो हेफाजाब मोनगोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय बांद्राय खामानि मावनायनि जाहोनाव मेंनाय जानो हागौ। नोंथाङा दावबायनायनि बिथांखि लानो हागौ। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोथारथिया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गुफुर गाब। तुला राशि। दिनै खाफालआ नोंथांमोननि फारसे थागोन।
नोंथांनि खामानि थिलियाव दावगानाय एबा बाख्नायनायनि जाथावना दं। रांखान्थियारि महरै थासारिया साबसिन जागोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां थागोन। मोनसे गोदान सोमोन्दोआ मुलाम्फा लाबोनो हागौ। नाथाय बांद्राय गोसोआरि गोसोआ थिरांथाफोराव गोनो गोथो सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। दिनै जेंनाफोरजों बुंफबनाय जागोन, नाथाय नोंथाङा साहसजों बेफोरखौ फेजेनगोन। नोंथांनि खामानि थिलियाव नारसिनथाय थानो हागौ। रांखान्थियारि जौगानायनि नेरसोनफोर दं। नखरनि गेजेराव गोरोबलायनाय थागोन। फिसा-फिसौ सावस्रिनि जेंना सोमजिहोनो हागौ। साननानै रां थिसन। गावनि सायाव फोथायथि लाखि आरो जाफुंसारनाया उनफिनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों मै गाब। धनु राशि। दिनै दावगानायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि रोंगौथिफोरखौ खामानि थिलियाव सिनायनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। नखराव खुसि आरो थुलुंगाखांनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायनो हागौ। नाथाय थाबैनो लानाय थिरांथाया खहा खालामनो हागौ। बेनिखायनो सांग्रां आरो साननानै आवगाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों जोंथि गोमो गाब। मकर राशि। दिनै बिबानफोरा बांगोन, नाथाय नोंथाङा बेफोरखौ जाफुंसारै सामलायगोन। खामानियाव लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन। नखराव गोरोबलायनायखौ लाखिगोन। सावस्रिया एभारेज जागोन। गोजाम लोगोजों नांज्लायनाया जाथावना, बेखायनो धैर्य लाखि। सोलोजों रां थिसननाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन। नोंथांनि खामानि थिलियाव दावगानायनि खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। नखरजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया मोजां थागोन, नाथाय लोगोफोरजों नांज्लाय-खमज्लाय जानो हागौ। गुबुननि बाथ्राफोराव आखाय होनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मीन राशि। दिनै गलाय-गथाय सान जागोन। नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव गोदान जेंनाफोर नुजागोन, नाथाय नोंथाङा बेफोरखौ सोलोजों सामलायगोन। रांखान्थियारि जौगानाया जाथावना। नखराव गोजोन आरो अननाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन। सोरनिबा गोसोआरि सोमोन्दोआ गोथौसिन जानो हागौ, नाथाय गोजाम नांज्लायनाया जाफिननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोजा गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।